दिनैनि नैबे भिडिअआ जोबोर गोथौ आथोन बिगियाननि बाथ्रानि सायाव जागोन। बेनिखायनो 18 बोसोर जायै उन्दै गथ'फ्रा अन्नानै नैबे भिडिअनिफ्राय जानगाराव थाब्लानो जाबाय। आरो गिबियावनो फोरमायखानाय जायो नैबे भिडिअआ आथोन बिगियाननि सोलोंथाइ होनायनि उद्देश्यआवसो बानायनाय जाखादों। नोंथाङाथ' पेनिसनि मुंखौ हाजार बार खोनाफेरबाय जानो हागौ। नाथाय माब्लाबाफोर क्लिटरिसनि मुंखौ मोजाङै खोनाफेरबाय नामा? गोजोनथाव बाथ्राया जाबाय क्लिटरिसआ मोनसे अंग जाय मात्र हिनजावफोरखौ गोजोन होनायनि थाखायल'सो बानायनाय जादों। थेवब्लाबो दुनियानि 70% सुबुंफ्रानो मोनथिया क्लिटरिसआ मा, बियो हिनजावफोरनि देहानि बबे जायगायाव थायो आरो बेनि खामानिया मा। खुलुमबाय, नोंथांमोना नायगासिनो सोर जागोन इउट्युब चेनेल, जेराव जों आथोन बिगियाननि लाजिनाय आरो गिनायखौ साइडआव दोननानै सन्मान आरो गियाननि बाथ्रा सावरायो। ओरैनो जानला मोनला बुखिया, फुरा रिसार्च खालामनानैसो आरो आंनि एक्सपिरियेन्सआव मोनबोखानायजोंसो लोगोसे गोबां एक्सपार्ट्सनि फोरमायनायखौसो लानानै सावरायनाय जायो, जाय नोंथांनि आथोन गेलेनाय आरो हाबा जानाय जिबनखौ मोजाङै बुजिनाय आरो इन्जय लानायाव हेफाजाब खालामो। दिनैनि सोंथिया जाबाय क्लिटरिसआ मा बुस्थु, बेयो हिनजावफोरनि देहानि बबे जायगायाव थायो आरो मानो बे हिनजावफोरनि अंगनि मादाव बयनिख्रुइबो साबसिन एबा नाम्बार 1 अंग हिनजावफोरखौ गोजोन होनायनि। क्लिटरिसआ मा बुस्थु? क्लिटरिसआ मोनसे फिसा अंग जाय हिनजावफोरनि जो आथोननि गोजौ बाहागोआव मोननाय जायो, जेराव मोननै लेबियाया गोरोबो। बेयाव जों बेखौ ओरै बुजिनो हायो, जो आथोन माने हिनजावफोरनि गाहायनि अंग जेराव जों सेक्स खालामो। बेनि एसे गोजौआव मोननै बिलाइ बायदिनि गेजेराव मोननाय फिसा लुथुथु बुस्थु, बेनो क्लिटरिस। जाय आथोन गेलेफेरबाय बिथांमोना नुखादों जानो हागौ, नाथाय बेनि खामानिखौ नोंथांमोना मोनथियाबो जानो हागौ, नङाना लोगोफोर? गोजोनथाव बाथ्रा, क्लिटरिसनि नुथाया मटर गुथिनिसेबां फिसा जायो, नाथाय हिनजावफोरनि देहानि सिङाव बेनि गोलावआ 9 निफ्राय 12 सेन्टिमिटारसो गोलाव जानो हागौ, जाय हिनजावनि देहानि सिं फारसे गोलाव जालाङो। जों बेखौ मेगनजों नुनो मोना, मानोना बियो हिनजावफोरनि देहानि एबा मोदोमनि सिङाव थायो। मात्र मटर बायदि फिसा गुथिखौल'सो नुयो। जोंनि हौवाफोरनि जोला आथोन एबा मेन बुस्थुनि बायदि हिनजावफोरनि क्लिटरिसआवबो नार्भास दङ, जाय दांलिना होब्लानो गरम जाखाङो, जेरै हौवाफोरनि बुस्थुआ जायो। नाथाय बे हिनजावफोरखौ गोजोन होनो थाखायल'सो बानायनाय जादों। नोंथांमोना आथोन बिगियाननि गोबां भिडिअ नायो जानो हागौ, नाथाय क्लिटरिसनि बाथ्राखौ दिनैसिमबो खोनाफेराखै जानो हागौ, जायनि जाहोनावनो खायफा हौवाफ्रा आथोन गेलेनाय समाव हिनजावफोरखौ गोजोन होनो हाया। नाथाय क्लिटरिसआ गथ' खांनायजों जेबो लोब्बा गैया। क्लिटरिसआ बोरै खामानि मावो? जेब्ला हिनजावफ्रा गरम जाब्ला बा लुबैना थानो हाया जाब्ला, अब्ला क्लिटरिसनि थैनि खारथाया बांनो हमो आरो बियो एसे गेदेर एबा फुलियो। लोगोसे दांलिना होब्ला थाबैनो गोजोननाय एबा गरमा जाखाङो। क्लिटरिसआव खमसे खम 8000सो नार्भ एन्डिंस थायो, जाय बेखौ हौवाफोरनि आथोननिख्रुइबो सेन्सिटिभ बानायो। बिदिन्थि हिसाबै, जोंनि आथोनखौ दांलिब्लानो गोरा जायो एबा जों जेरै गाज्रि भिडिअ नुब्लानो जाखाङो, बेबायदि क्लिटरिसआबो एसे दांलिब्लानो जाखाङो। बेनिखायनो बांसिन हिनजावफ्रानो क्लिटरियेल स्टिमुलेसनजोंनो अर्गेजम मोनदाङो। बेखौ गुरै रावाव बुंब्ला, क्लिटरिस मटर बायदि फिथुथुखौ दांलिब्लानो बांसिन हिनजावफ्रानो गोजोननायखौ मोनदाङो। बेखौ खायफा भिउवार्सफ्रा साननो हागौ माबायदि गोजोननाय? खायफा हिनजावफोरना गगारलाङो, खायफाना गगारा, थेवब्लाबो 100% गोजोननायखौ मोनदाङो। बेफोरखौ आं मानो एसेबां मोजाङै खोन्थादों होनब्ला, नोंथांमोना गुरै राव एबा मोजाङै बुजिनो हायो आरो जेबो उल्थां फाल्थां बुजिया। आरो खनसेबाव बुंबावनि, बांसिन हिनजावफ्रानो आथोन गेलेनायनिख्रुइबो हौवाफ्रा क्लिटरिसखौ मोजाङै दांलिब्लानो बा ध्यान होयोब्लानो सुजानायनिख्रुइ दांलिनायजोंनो गोजोननायखौ मोनदाङो। खायफा बैसो जानाय हिनजावफोरनि देहायाव क्लिटरिसखौ नुनो मोननाय जाया, माने बियो बिगुरजोंनो समान जाना थायो। नाथाय हिनजावफोरनि आथोननि एसे गोजौआवनो बेखौ मोननाय जायो। मात्र दांलिब्लानो खामानिया जागायजेनो। क्लिटरिस आरो अर्गेजमनि कानेक्सन। हिनजावफोरखौ अर्गेजम मोनदांहोनाय माने गोजोन होनायनि सिदा लामायानो जाबाय क्लिटरिसखौ मोजाङै ध्यान होनानै दांलिनाय। मोनसे स्टाडि खालामना मोननाय बायदिब्ला 75% हिनजावफ्रानो आथोन गेलेनायनिख्रुइ मात्र क्लिटरिसखौ दांलिब्लानो गरमा जाखाङो। थेवब्लाबो गोबां हौवाफ्रानो क्लिटरिसखौ ध्यानखौनो होआ, मानोना बिथांमोना बेफोरनि सोमोन्दै जेरावबो खोनाफेराखै आरो सोलोंफेराखैबो। क्लिटरिसखौ माबोरै स्टिमुलेट खालामो? क्लिटरिसखौ दांलिनाय आरो गरम जाहोनाया मोनसे आरिमुसो,
जेरै जेन्टेल टेक्निक्स आखाइजों एसे लासै लासै आथोननि गोजौ बाहागोखौ दांनाय, सार्कुलार मसन बायदि दांनाय, घरिनि काटाया जेरै गिदिङो थिग बेबायदिनो आथोनखौ बिलिर। फरप्ले खालामनाय समाव माने हिनजावजों आथोन गेलेनाय सिगाङाव आसि बा सोलानाया गोनांथार, नाथाय हिनजावा खालामनो होआब्ला बेखौ खालामनाया मोजां नङा। आरो बयनिख्रुइबो गोनांथार बाथ्राया जाबाय कमिउनिकेसन। हिनजावा बेबायदि खालामनायजों मोजां नांदोना नाङाखै बेखौ रायज्लायनाय। मा बियो गोजोनदोंना? गासैबो हिनजावफ्रानो आलदा आलदा जायो। सोरखौबा लासै लासै आराम आराम खालामजानो मोजां मोनो आरो सोरखौबा गोसा गोसा। सोरबा सोरबा हौवा हिनजावफ्रा सानो हिनजावफोरा हौवाजों सोजाब्लानो गोजोनो, नाथाय बेयो थार बाथ्रा नङा। गोबां सिख्लाफ्रानो क्लिटरिसखौ बिलिरनाय, दांलिनाय आरो सोलानायजोंनो गोजोननायखौ मोनदाङो। बेल' नङा, गोबां सुबुङानो नैबे बाथ्राखौबो सानो हिनजावफोरखौ गोजोननायनि जेबो गोनांथि गैया, मात्र हौवाफोरजों आथोन गेलेजानोल'सो नांगौ। नाथाय हिनजावफ्राबो गोजोननाय मोनदांनो लुगैयो आरो बेबो नंगौ, हिनजावफ्राबो गोजोननायखौ मोनथारनांगौ। क्लिटरिसखौ दांलिनाय आरो हिनजावफोरखौ बेफोरबायदि खालामना गोजोन होनाया मात्र आथोन गेलेनायखौल'सो इन्ट्रेस्टिं खालामा, नाथाय हाबा जानाय हौवा हिनजावफोरनि अनज्लायनाय आरो मोजां मोनज्लायनायखौबो राफोद आरो गारलायनो हायै खालामना होयो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां नांदोंब्ला मोनसे लाइक खालामना हो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। दिनैनि थाखाय एसेनोसै। जै बर' हारिनि जै।